बे ग्रेड 3 एग्जामाव बर' साबजेक्टखौ सोफानांगौ। एबसुफ्रा फिन खेबसेबाव सोमावसारफिननांगौ गोनां जादों। दा नैबे भिडिअ'आवहाय नोंथांमोना नुनो थांगासिनो दं दि जोंनि बर' माहारिया मा जानानै थालांगासिनो दं, मानि थाखाय एबसुफ्रा फिन खेबसेबाव सोमावसारफिननांगौ जाखो। दा बेवहाय नोंथांमोनखौहाय आं बुंनो गोनां जागोन दि आंनि मथैब्ला जोंहा बर' हारिया माने गोदोनिफ्रायनो रायजो दंमोन आरो 2003निफ्राय आरोबाव जोंहा बिटिसि होननाय मोनसे काउन्सिल मोनबावबाय। दा बिनि उनावहाय गोबां खेब नाजानायनि गेजेराव आरो नै दा बिटिआर सरकार जाफैबावबाय। दा नोंथांमोनाहाय सानदोंना सानाखै नैबे बिटिआर सरकार जालायनायावबो बिटिसि सरकार जालायनायावबो जोंनि बर' माहारिनि बर' हारिनि जेंनाफ्रा मानि थाखाय सुस्रांजायाखै आरो मानि थाखाय सल्भ जायाखै नोंथांमोना बे बाथ्राखौ सानदोंना? मानो होनोब्ला आंनि मथेब्ला जोंनि बर' लिडार्सफ्रानो माने बेबायदि खामानिखौहाय एसेबांखिनि माने देहायाव नाङाखै होनजासे माने खामानिखौ मावाखै। जेनेबा बेबायदिनो नैबे जोंनि बर'फोरनि जेंनाफोराहाय माने सुस्रांजायाखै। माने रावबो लिडार्सफ्रानो माने बर' हारिनि थाखायहाय मावनो गोसो जाया। मानो होनोब्ला सोरबा बायदिया गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय, सोरबा बायदिया पावारनि थाखाय, सोरबा बायदिया लिडारशिपनि थाखाय बेखौल' नागिरनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। बर' हारिनि बर'फोरनि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोंनि बर' लिडार्सफ्रा खामानि मावैखौ जों नुनो मोनदों। जोंनि बे बर' सरकार थासेयावबो बेफोरबायदि जेंनाफ्रा मानो सुस्रांजायाखै जों गोबां साननो गोनां बाथ्रा दं। दा नोंथांमोनाहाय नैबे भिडिअ'आवहाय नुलांनो हागोन जोंनिनो मानाव गेदेर गोख्रों एबसुनि प्रेसिडेन्ट लिडाराहाय बिथांनि दैदेननायावहाय जे दिनैनि नैबे सोमावसारनायाहाय जानानै थांबाय। नोंथांमोनाहाय नैबे भिडिअ'आवहाय नुनो थांगासिनो दं बेखौ मानि थाखाय सोमावसारदों, अबे बिथिंनि सायावहाय सोमावसारदों। नोंथांमोनाहाय भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां, अब्लानो गासैबो बाथ्राफोरखौ बुजिजोबनो हागोन। स' बेनिखायनो नोंथांमोनाहाय भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। चेनेलावहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो। जायगायाव आरो गोबां आफादफ्रा बाहागो लादों, बर' थुनलाइ आफाद, गुबुन आफादाबो बाहागो लादों। जोङो 3 घन्टा सुबुं खुद्रिसारनाय सिडिएन डेमनस्ट्रेसन जों हाबाफारि लादों। बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे थांनाय गोलाव बोसोराव आसाम सरकारा जोंजों गोबां खेब रायलायबाय बर' थुनलाइ आफाद एबसुजों, आरो सोलोंथाइनि जिखिनि जेंनाफोर दंमोन बेखौ सुस्रांनायनि थाखाय प्रतिश्रुति होदों आरो बेयाव सावरायनायनि उनाव माइनट्सबो तैयार खालामदों। दा जिखिनि जोंनि मौलिक जेंनाफोर दङ आरो सोलोंथाइया जिहेतु मोनसे मौलिक अधिकार, राइट टू एडुकेशन 2009, एनईपी राष्ट्रीय शिक्षा नीति माहारियारि सोलोंथाइ बिथांखि 2020 जेराव मादार टां मिडियाम बेयाव स्ट्रेस आरो इम्पर्टेन्स होनाय जादों। मेडिकेल आरो इन्जिनियारिंखौ बिमा रावजों सोलोंनायनि बेयाव खोथाखौ होनाय जादों। किन्तु बेबायदि मोनसे समावबो जिखिनि जोंनि गुबै जेंनाफोर दंमोन, दाबिफोर दंमोन, बे दाबिफोरनि गेजेराव आसाम जुडिशियेल सार्भिस, बे सार्भिसाव बर' सोफानांगौ साबजेक्ट, जायनि थाखाय जोंनि बिजाथिफोरा बर' मानसिफोरा न्यायाधीश, जाज, सेसन जाज, सिजिएम कर्टआव जाज जानायनिफ्राय बन्सित जादों। हाइकर्ट, सुप्रिम कर्टआव थांनायनि खोथायाथ' गोजाननि बाथ्रा। बे ग्रेड 3 एग्जामाव बर' साबजेक्टखौ सोफानांगौ। जिहेतु 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' रावखौ स्टेटनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होनाय जाबाय। दा बेयाव जोंहा जोंनि फरायसा फरायसुलिया बन्सित जाबाय। 2 नम्बराव जाबाय आसामा टेट खुंलिया, आरो टेट खुङाबा सिटेटआ खेबनै जायो बोसोराव। बे सिटेटनिफ्राय जोङो टिचार मोननो हायो। लेंगुवेज 1 जि पेपार दङ बेयाव बर'खौ दिनै सोसनाखै। धर्मेन्द्र प्रधाननो मेम'रेन्डाम होबाय, आसाम सरकारनो मेम'रेन्डाम होबाय, बिथांमोना खालामगोन होननानै बुंबाय किन्तु खालामाखै। आरो जुदि टेट होनो मोनाबा, टेटआव पास जायाबा, होनोनो मोनाबा पास जानायनि खोथाया गोजान, होमबानिया जों टिचार मोनाबा बर' मिडियाम टिचारा बहानिफ्राय फैगोन? टिचारा रिटायार जागोन, स्कुलाव टिचार गैया जागोन, स्कुला थैगोन, स्टुडेन्ट गैया जागोन। बे बिराद गिदिर मोनसे सिरियास इस्यु। दा बेखायनो
सीटेटआव लैंग्वेज 1 सोनांगौ हायर सेकेंडारि 95 आपग्रेड खालामनाय जाबाय कोविडनि टाइमाव बेयाव पोस्ट क्रिएशन गैया टीचार गैया गोदानै 101 हायर सेकेंडारि आपग्रेडेशन खालामनाय बर' मिडियामनि थाखाय जोङो लिस्ट होदों सरकारा खालामगोन होनना बुंबाय खालामा पोस्ट क्रिएशनबो गैया 35 मडेल हाई स्कुल गायसननायनि खोथा बुंबाय प्रतिश्रुति होबाय बेखौ गायसनाखै सिंगल टीचार जीरो टीचार स्कुलाव टीचार एपइन्टमेन्ट होनांगौ आसाम सरकारा बीटीसीखौ बुङो नोंसोर टीचार एपइन्टमेन्ट मानो होआखै बीटीसीआ आसाम सरकारनो एसओए एप्रुवेलनि थाखाय हरो किन्तु आसाम सरकारा 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर फाइनेंस डिपार्टमेन्टआ एसआईओ हरा टीचार एपइन्टमेन्टखौ बहानिफ्राय होगोन नांलाय खमलाय दाखालि 1500 एपइन्टमेन्ट होबाय आरो दा एनादार 2-3 हाजार एसआईओ एप्रुवेल हरनानै दोननो बेखौ होआखै दा बे सरकारनि जि मोनसे इन्टेनसन आरो बेयाव सोलोंथाइ मन्थ्रिया जेरैबायदि मोनसे खामानि मावबाय थादों जोंहा सन्देह जादों इजिएस सेन्टाराव 72 नाम्बार इजिएस सेन्टाराव कुनु टीचारानो गैया पोस्ट क्रिएशन गैया व्हेरेस बिथांमोना बेखौ रेगुलार खालामनानै होबाय एससीईआरटीआव लेक्चारार गैया जोंनि टेक्स्ट बुकआ बोरै कारेक्शन जागोन स्कुल एडुकेशन बोर्डआव एकाडेमिक अफिसार गैया क्लास 9-10 हाई स्कुल दा हायर सेकेंडारि फाइनाल लिरनो थांगासिनो दङ सेबा आरो काउन्सिल मोनसे जाबाय दा बेयाव कुइसन पेपारा रं फैयोब्ला दाया सोरनि जागोन बिथांमोना बुंगोन जे बर' मानसियानो बेखौ बानायदों जों जेला कुइसन खालामो बिथाङा जोंखौ नाना हरो आरो बेबायदि मोननैसो जिखिनि जोंहा मेजर इस्यु दङ जेराव टेक्स्ट बुक पाब्लिकेशन कर्परेशनाव एकाडेमिक अफिसार गैया टेक्स्ट बुकनि बेयाव रनसायनांगौ बे इस्युफोरखौ लानानै दिनै सरकारा नांगौ बायदि खामानि मावाखै डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन बीबी इंजिनियरिंग कलेजाव पोस्ट क्रिएशन गुवाहाटी इउनिभार्सिटियाव पोस्ट क्रिएशन आरो लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि उदालगुरि केम्पास गायसनबाय बेयाव बिल्डिंखौ बिटिआर काउन्सिला बानायबाय डिग्री मडेल कलेजखौ आसामनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ हेन्डअभार खालामनानै होबाय किन्तु खोथाया जाहैबाय जे बेयाव बेसेबां डिपार्टमेन्ट जागोन बे डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव पोस्ट क्रिएशन खालामाखै दा बे गासै जेंनाखौ लानानै जोङो दिनै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों सरकारा मावा होनना बुङाखै हानाय नङा होननानै बुङाखै प्रतिश्रुति होदों मावगोन होननानै बुंदों किन्तु बिथांमोना डिले खालामदों बिथांमोना माला मावगोन बिनि टाइमलाइन होआ बिथांमोना समाधान खालामनांगौ टाइमाव बिथांमोना माइनुट्स बानायनानै टाइम पास खालामदों आरो बेखायनो जों खुद्रिनानै दिनै हाबाफारि लादों गिबि मन्थ्रि बिथाङा बिनि सायाव हस्तक्षेप खालायगोन जोंहा आसा दङ जोङो दाबि आरो आवाज दैखांदों आरो बिथांनो जों मेम'रेन्डाम गथायनायनि गेजेरजों जोंनि जि इस्यु बे इस्युनि समाधानखौ जों नागिरदों आरो जों आसाबादि आत्मबिश्वासि जे फैबाय थानाय 3-4 दाननि गेजेराव सोलोंथाइनि मेजर इस्यु स्कुल प्रभिन्सियलाइजेशन बर' मिडियाम एसामिस मिडियाम बिटिआरआव बाहेराव बर' मिडियाम बे गासिबो इस्युआ वान्स फर अल रिजल्भ जागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जुदि समाधान जुदि जायाब्ला गणतान्त्रिक आफाद छात्र संगठन जातीय संगठन हिसाबै जोंनि गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आवाज आरो जोंनि आन्दोलनखौ जों